हेल' लोगोफोर लामाया एसे गाज्रि मोनदों नैबे सराव हाखराव हाबबाय गारिनि साखाया बाजिबाय गारि साखाया हाला इयाव हाला दे नारखोदो हादान नालाय जोंना बर' जायगाया बिदिनो जाखायोलै ना बिदिनो बुंनांसिगोन आरो एसे एनै थाखायो जों दायो नैबे भालुकफुं एरियायाव थानाय जाय बर' गामिया माबायदिहाय सोलिनानै दङ बर' गामिया माबायदिहाय सोलिनानै दं माबायदि रायजो जानानै दं आरो गथ'फोरनि स्कुल फरायनायनि थाखाय बेबस्था दंना गैया बे एरियायाव बे गामि एरियायाव गोबां बर'फोर दं आनजादथिथ' गैखायानो गासैबो बर' न'खरबा न'खरनै गार'फोर दङ बेयाव भालुकफुङाव मा मावनानै जायो माब्रैहाय दं जों नुनाय मथेथ' बेयावथ' बारा खेथि बारि बारा गैया गासिबो बांसिनानो हाजिरा मावनानै जाग्रा गोजा बेनिखायनो बेयाव थानाय बर'फोरा दासिमहालागै माब्रैहाय दं नोंथांमोननिसिम देखायगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोबजासे भिडिअखौ स्टेसननिफ्राय नै लामाया मथथे खोनाय लामा नङा बियो हाजों समान जास्ट हाजों समान Oh my goodness. बर'फोरा दासिमहालागै माबायदि जायगायाव थायो नाय हाजो खंखर हाजो खंखर नै ओरैजाय नै न'फोरा बर'निया Oh my goodness. जेब्लासिम बे आसामनि सिङाव हाग्रा जोबा अब्लासिम बर'फोरा हादानखौ गारनाय नङा आरो नुबाय थादों गोदोनिफ्रायनो खोनाबोनायदों जों जन्म जायैनि सिगांनिफ्रायनो आरो दासिमबो जोंबो नुदों नै गोबां खस्थ' दं ओरै नाहर पुरा ओरै भालुकफुं गासिबो न' दंजोबो बेयाव गासिबो बर' मानसि नै बेयाव दै बेथिंजायबो दङ गथ'फोरनि थाखाय फरायनाय लिरनाय सुबिदा जेबो गैया दंब्लाबो गोबां गोजान अलरेडि जोङो न'खरसेयाव हाबफैबाय बे गामियाव नै मानसि दंना गैया आंखौबो सिनाय नङा नङा खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि मनजित बसुमतारी दा आंहा बिमा बिफा दं आरो फंबाय सासे दं आरो गथ' सासे आरो फंबायनि सासे दङ आरो दा जों बिसिगिनानै आरो साब्रै सयजनसो जायो आरो जों Okay my dear friends बिदिब्ला जों मोनसे गामियाव सफैबाय माबा बुंदोंमोनलाय गामि नामखौ बान्दुगुरि 2 नं बान्दुगुरि 2 नं बान्दुगुरि गामियाव सफैबाय आं दा नै बिथांलाहानि न'आव हाबफैदों आरो बिथांनियाव आं माखासे सोंथि सोंनो नागिरदों बे गामिनि बागै जिहेतु नोंथाङा गाज्रि मोनाबा आं जा सोंथि सोंगोन नोंथाङा बेखौ फारि फारि बुंब्लाथाय आं जोबोर गोजोननाय थागोन आरो दा गिबियाव आं नोंथांखौ बेखौनो सोंनो नागिरगोन जे बेयाव नोंथाङा फैदोंमोन नोंथाङा जोंहा जाहैबाय माने बिसनाथ सारियालि गोलैयो आच्छा बिसनाथ सारियालि ओमफ्रायहाय जयसिदि हालाम माने एरियाखौहाय जयसिदि गोलैयो नालाय गामिया आलादा आरो ओरैनो बेसे बोसोर जाबाय सफैनाया बेयाव सफैनाया 2015 आवनो फैदों माने 2015 8 बोसोर रानिं सोलिगासिनो दङ ना 8 बोसोर 8 इयार्स रानिं सोलिगासिनो दङ ओमफ्राय ओरैनो दा बे जायगायाव फैनानै माबायदि माने जायगायाव जे फैनांदो बिनि गुबै जाहोनखौ नोंथाङा बेखेवगोन नामा एसे जे बेयाव फैनायनि जाहोना मा फैनायनि जाहोना जाहैबाय माने जोंहा आफाया एसे टिवानिमोन नालाय ना एफआरसिनिबो बे समाव 2004 ना मानिफ्राय जेनेबा एफआरसिनि रानिं जादोंमोन ना बेवहाय माने माखासे गामिनि माबा मावोमोन आरो एफआरसिनि प्रेसिडेन्ट मावोमोन बेनि गेजेरावहाय माने खामानिबो मोना बायदिसिना माबानायावहाय ना दाहारबो माखासे जाबाय नालाय आरो जोंबो बेयाव फरायबाय थादों ओमफ्राय आंबो माखासे धोरोमनि माखासे मावदोंमोन आरो ओमफ्राय बिदिनो खामानि मावनो सोलाबाय बेबायदिनो दाहार जाबाय उफाय गैया हाखौ फाननानै बेयाव आरो लाफैनांगौ जाबाय आरो दे बेनो जोंनाथाय दासिमबो जोंनि बर'फोरनि गेजेराव माने जेंनाया जोबाखै आरो जेसेबां माने बिराद दुखु खस्थ' जाबो संसार जागासिनो दङ सोरबा गोजौ गाखोलांगासिनो दङ ओमफ्राय माने बांसिन जौखोन्दोआवनो माने जोंना माने
गाहाय लेभेलावनो दं होनना सानजायो आरो जुदि आंनि साननाया गोरोन्थि नङाबा दा जेखियानो जादोला जे इयाव फैनानै जिहेतु संसार जानायनि बेलायाव ओरैनो जेंनाथ' गैया जानाय लोंनाय जिखुनु सुबिदाफोरनि मार्केट बायदिसिना माने संसार सोलिनायनि बेलायाव इयाव जेंना दंना गैया दा जेराव नोंथांमोना दङ जेंनाखौ मा होनो जेनेबा जेरावखि थाया मानो माने बे जेंनाखौनो मोनसेखौ नुदों आरो ओमफ्राय नैबे फालुफुं एरियायाव फैनानै बा फालुफुं दख'रा सिङाव थानानै आं बेखौल' प्रब्लेम नुदों आरो ना माखासे जोंनियावहाय गायनाय फुनाय गैया नालाय जेनेबा गोरान माइ फोथार गैया नामा बेयाव दङ माने जाया मोसौफोरखौ सारोन खालामना होयो बयबो माने बारि दुमनो हायागौ माने खेथिखौनो मावनो हाया बायदि जायो बेनिखायनो माने बाराबो खेथि जाया नालाय बिदिनो दोनो ओमफ्राय बेनि बारि बायदिसिना बानायनानै जायो सोरबा सोरबा हानायफ्रा ओमफ्रायथ' आं माने नुदों माने बेखौनो प्रब्लेम फार्स्ट स्टाडियावनो आं माने मोनफैदों स्कुलनि प्रब्लेम माने जेसेबां बेवहाय स्कुल खुलिदों माने गावनि बिजनेसनि बायदि खालामदों नालाय जेनेबा सिगांनिफ्राय नुदों कस्तुरिनि मोनसेल' बेवहाय ओरै प्राइमारि सोलिनानै दं खोमादां ना बेबो गभर्नमेन्टआनो जायाखै बुहुत हाग्रा सिंनिफ्राय नुबोदों ओमफ्राय बेवहाय आं सानदों माने जोंनि साहित्य जायनाखि फरायसा आफाद बिथांमोना माने बेवहाय एलपि स्कुल गायसननायनि बेबस्थाखौ बर' मिडियामाव गायसननायखौ माने नुदोंमोन आरो माने बेवहाय एरियायाव नुदों आरो ना जायनो थाखा गोनां मानसि बिसोरनो माहाजोन आरो बिसोरनो माने गथ'फोरखौ बिसोरनो खालामदों माने आंनि नुनायाव आरो ना जायनाखि मास्टारनि फिसा बर' मास्टारनि फिसा बिसोरो इंलिस मिडियामाव सोहैग्रोयो बे जेंनायाथ' जेरावबो दं माने बर' फराय बुंगोन गावसोरनि गुबुननि फिसाफोरखौ खिन्थु गावनिया बर' फराया आरो बे जेंनाया जेरावबो दं दा बे जेंनानि बागैथ' मा बुंगोन आंहा राव गैथ'वा आरो बेनि बागै मा बुंथ'गोन आं दा बेनि बागै आं जेबो बुंनो सानथ'वाखै ना माथो बुंनो नोंथाङा दा बिदिखौनो साननांसिगोन दा जों जाम्बा जाम्बिनि थाखाय आरो औ दे जेखायानो जादोलाय ओमफ्राय दा होमबा बिदिबा बर' मिडियामनि स्कुल गैया नामा बे बर' मिडियामनि स्कुल गैया माने गोजान आरो जेनेबा बिनिफ्राय 5-6 किल'मिटारसो जायो होमबा गथ'फ्रा उन्दै गथ'फ्रा थांनो हानाय नङा जेंना जागोन नङा आरो दा हायाब्लाबो ना जोङो हायाब्लाबो जों इंलिस मिडियामाव सोनांगौ गोनां जादों खाथियावहाय दा जों बायदि मावनानै जाग्रा मानसिया जों बेसेबां फरायहोनो हानो ना जेरैबाबो माने गावनि फिसानि इयुनखौ सानखायो नालाय बयबो दाथ' बेनो आरो रावा ओमफ्राय अब्ला बिदिबा माने स्कुलनि सुबिदाया माने एसे जेंनायानो दं बेयाव जेंनायानो दं माने बेवहाय सिगां खुलिदों होननाय माने आं मोनसे खोनादों आरो बेवहाय जोङो सावरायलायबायबो माखासे सावरायलायनानैहाय बेवहाय आंबो माने बिबान मोनदों आरो आफादगिरि मोननानैहाय माने आंनो दायथ'खौ होजोब्बाय माव होननानै बुंबाय माखासे रायजोफ्रा माबा खालामा जुक्ति खालामा साहित्यफोरजोंबो जों एप्लिकेसन गारबाय साहित्यनोबो होबाय साहित्यफ्राबो बुंदों लुनो हायोबा लु खिन्थु 30 इयार्स नङाब्ला माने बे स्कुलखौहाय माबायाव लानाय नङा जों बिसोरनो प्राइभेट हिसाबै दरमा होनो हायोबा फोरों होननानै माने बिदि बुंदोंमोन आरो ओमफ्राय जों इमानबो खालामबाय आरो जेनेबा बेयाव उनाव बानायबा हाखौबो जों थि खालामबाय ओमफ्राय माखासे गामिखौ जों माखासे खबर होस्लाबनो हायासै नालाय बिसोर दुखु मोनबाय आरो बिसोरबो सोंखारिलायनाय जाबाय आरो आंहाबो जानो गैयि मानसि हाजिरा मावनांगौ जायो बेखौ साननैसो गारनानैल' थांथ'बाय आं माने लेङाइ दंमोन नालाय लेङाइखौ बुंना थांबाय नों सलायथ' होननानै दा बेवहायनो माने गिदिर जाथाय माने लुफुंनाय जायाखै आरो जुदि लुयोब्ला माने हाया दाबो दं आरो बर' मिडियाम मोजांसो दाथ' लुफुंनो हानायाथ' मोजां आरो बानायना गावनो दा नांगौ समावथ' गावनो जों बानायना लाग्रोनांगोन नङा होमबा दा आंनि खावलायनाया बेनो जे नोंथांनिसिम आरो नोंथांमोननि जिथु हालामनि सुबुंफोरनिसिम गेदेमाफोरनिसिम जे जुदि बे खामानि जिथु दा आद्रा जाना दंथ'यो बर' स्कुल गायसननायनि थाखाय बर' स्कुल गायसननो थाखाय बे जुदि इयुनाव जाफुङोब्लाथाय खम समनि गेजेरावनो आं बहुत गोजोननाय थागोन आरो आंनिफ्राय स्पेसियेलि मानो होनबाथाय बर'नि फिसा हिसाबै जों जिथु जोंनि थुनलाइखौ जौगाहोनायाव जोंनि बहुत गिदिर मोनसे बिहोमा थायो नालाय दा जेखियानो जाखोदोला बेनिफ्राय आं बेखौनो सोंनो सानबावगोन जे बेयाव ओरैनो लामा सामानि बेलायावथ' एसे गाज्रियानोखा आं बेखौ नुबाय आं फैनाय समावबो मोनबोदों ओमफ्राय कारेन्ट सारेन्टबोथ' गैथ'वा खोमा कारेन्ट गैथ'वा माने कारेन्टआबो बिदिनो माने जायहा फैसा दं बेयासो माने कारेन्ट मोनयो होननाय बायदि जाना दं माने मा बोनानै लादों माने अरुणाचलनिसो बारा गोजान गैयाथ' ना कारेन्टआ बिनिफ्राय जोंहा सिकिउरिटि नांगौ जायो आरो अरुणाचलनि ना बुस्थुआ बे आरो ओमफ्राय जोंहा माने एसे गोलावबो जायो लामाया जोंहा कयेल बायदिसिनानि एसे प्रब्लेम नालाय गैयाबाबो माबा थांगोन 30,000 थांगोन माने खरस दङ आरो माने अब्लाथाय जों फैगोन आरो लाइना ना दे बेथ' थिगानो बिदिबाथ' प्रब्लेमाथ' दंसाबो गैसाबा नङा खिन्थु सुस्रांनायनि लामाया जों गावनो नाजाग्रोनांबाय गिबियाव बेनिफ्राय दा गभर्नमेन्टनि बेलायावथ' मा बुंगोन गभर्नमेन्टखौथ' मा बुंबावनो गभर्नमेन्टखौहाय सलार होगोन होननानै गिदिर होगोन होननानै इलेक्सन सम जाबाथाय जेनेबा बे समावहाय सलार होगोन मा होगोन होननानै उल्थासो फैसा लाङो अबाव जाखो ओमफ्राय ओरैनो नोंथांमोननि गामियाव न'खर बेसे दं बेयाव
जोंनियावहाय जेनेबा 34सो दं नामाथाय दा आं माने माबा खालामनाय जायाखै आरो ना आं जेनेबा सिगां आंबो बेवहाय 4 बोसोर सेक्रेटारि मावफैदोंमोन नालाय ना आच्छा बे समाव आं माने माबा खालामनायावहाय जेनेबा कारेक्सन खालामनायाव आरो ना थाबाय थानायावहाय आंनियावहाय माबा दंमोन बिदिनो 32सो दंमोन आरो ओमफ्राय एसे बारायबावदों आरो दा ओरैनो बांसिनानो बर' जागोन खोमा ना लगाय मोनदेर नामा गुबुन हारिफोरबो दं नामा लगाय मोन्देर दङआनो दा माने न'खरनै न'खरथामसो दं ओरैनो मा हारि ओरैनो माखासेया माबा दङ नेपालि सासे दं माने बर' हिन्जाव लानाय आच्छा ओमफ्राय मुम्फा सासे दं बेबो बर' हिन्जाव लानाय माने बिसोरनि माबा गैया माने नाम गैया हिन्जावनिसो आरो आच्छा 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 होमबाथाय नोंथांमोनजों दंफायो आरो माने जों माबा गेसआव दं आरो आच्छा आच्छा बेनिफ्राय नोंथांखौ आं बे सोंथिखौ सोंनो नागिरबावगोन आरो जिहेतु जोंहाथ' सिगाङावनो मिथिखाबाय जे स्कुलनि एसे प्रब्लेम दं होननानै दा बे हिसाबै आं माने नोंथांनाव बेखौनो सोंनो सानगोन ओरैनो गथ'फोरनि अनजिमाया माबायदि बिराद बुरजा दं नामा गथ'फोरा नोंथांमोननि हालामाव गामियाव अनजिमाखौहाय नायोब्ला आरो ना गिदिंनानै नायोब्ला माने दा माने उन्दै उन्दै गथ'फोर जेनेबा स्कुलावहाय माबा जानायानो माने फरायफुनायानो माने जेनेबा माबाजोंहाय बै कस्टरिनिजोंहाय नैबे माखासे इंलिस मिडियाम प्राइभेटफोरखौ लायोब्ला जेनेबा 200सो जागोन नामा बिदि आरो सोरबा सोरबा बारग'लांबाय देद्रायनानै लाजिबाय होमबाथ' गंसे स्कुलनि स्टुडेन्ट दं माने दङ माने थिगानो दे बहुत दा बिदिबाथाय स्कुलनि थांलाय फैलायनि बेलायाव एसे जेंना दङ आरो बेनिफ्राय ना न'निफ्राय थांलाय बेलायाव एसे लामानिबो लामानि थाखाय जेंना दायो नोंथांनाव आं बे 2 नं बान्दोगुरि गामिनि बागै सोंनानै जेखिनि आंनि भिउवार्सफोरनि थाखाय आं भिडिअ बानायनो हाबाय आंनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय जे नोंथाङा आंनो एसे सम दिहुननानै होबाय आरो सोंथिनि थाखाय आंनि जे मोननैसो सोंथि दंमोन बेनि थाखाय फिननाय होबाय नोंथांखौ आं बेनि थाखाय जोबोर साबायखर बावो आरो दे बिदिबा दिनैनि थाखाय जाथ'बाय अके दे